लागावबाय लोगोफोर सासे सिख्लाया लामायाव दथायाव गोलैनानै दोङो बेगबो मोनदो हिजोंबो मोनदो दा बेयो माबोरै गोलैना थाखो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाब्लासो बुजि मोनगोन नायलांदो दै सिख्लाखौलाय एसे सिनाय मोनना बुंदो माने सिनाय मोनो होननानै सासे लोगोआनो शेयार खालामहरदोंमोन। नमस्ते खुलुमबाय आं दीप्ति बसुमतारी मिस फ्रेंडशिप इंटरनेशनल इंडिया 2025 नोंथांमोना मिथिखागौ जानो हागौ जे आङो मिस फ्रेंडशिप इंटरनेशनल 2025 पेजेंटनि कम्पिटिशनाव आङो बाहागो लाफैदों आरो बे बादायलायनाया जोंनिया चाइना हादराव जागासिनो। हेलौ लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। दा नोंथांमोना टाइटेल थाम्बनेलाव नुखादों नंगौ नैबे भिडिअआ मोननै आपडेट जागोन लोगोफोर मोननै आपडेट मोनसेया जाहैबाय आं फार्स्टआवनो बुंखानोसै दीप्ति बसुमतारी बेनि आपडेट जागोन ओमफ्राय मोनसेखौ आङो नैबे चेनेलावहाय सानसे समाव बुंदोंमोन आङो नैबे चेनेलाव बेखौ मोजां फुल डिटेल्स लानानै भिडिअखौ होगोन होननानै थाम्बनेलाव सासे सिख्लाखौ नुदोंना नोंथांमोना बे नाथाय भिडिअखौ नायग्रो आं दा बुंनो गोसो गैया भिडिअखौ जोबजासिम नायब्लासो बुजि मोनगोन दा बुंलायलायला आङो भिडिअखौ जोबजासिम नायलां आं फार्स्टआवनो सासे सिख्ला गोलैना थानायनि बागै बे भिडिअखौ होगोन क्लिपखौ बेनिफ्राय दीप्ति बसुमतारीनिखौ होगोन आरो दीप्ति बसुमतारीखौ सोरबा सिनाया जानांगौ आं बेनिखायनो एसे बुंना होनोसै सिस्टारा जोंनि भारतनिफ्राय चाइनासिम सहैबाय बिथाङा बर'निफ्राय मोनसे सापर्ट नागिरदों बे सापर्टखौ नोंथांमोना जुदि होनो हायोब्ला दीप्ति बसुमतारी सिस्टारा देरहासार जानानै जोंनि बड'लेण्डआव सफैफिनगोन आरोना दा बेनिखायनो दीप्ति बसुमतारीया जोंनि बर' हारिनिफ्राय आइ आफा बिदा फंबाय गासैनिबो सिंनिफ्राय मोनसे सापर्ट नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो नुगोन नायलांबाय थाब्लानो जाबाय ओमफ्राय गोबां मानसिया कमेन्ट खालामदों जोंनि बर' सिख्लाफोरालायनो माने मा बुङो जेब्ला देरहागोन जेब्ला सापर्ट मोनगोन देरहाखांनायनि उनाव जोंनि बर' हारिखौ बावगारनानै गुबुन हारिजों जुलि जायो बा गुबुन हारिनि आथिङाव थायो होननानै दा बेखौ आं बुंनांगौ खोथा गैया हामा मोननाय जागोन दा बेनिखायनो कमेन्टखौ लानानैसो बुंदों आङो नोंथांमोना मोनथिखायो नङा होनब्ला लोगोफोर खायफा जों मानसिखौ नुदों जेरै अंकुसिता बर' ओमफ्रायो सुनिता मोनखोमा सुनिताखौ नोंथांमोना सिनाया बिसोरो बर'निफ्राय सापर्ट मोननानै गुबुन हारिजों जुलि जाहैजोब्बाय आरोना गुबुन हारिजों बोरैबा थाहैजोब्बाय दा बेखौ बुंनांगौ खोथा गैया दा फार्स्टआवनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान नैबे चेनेलखौ थाबैनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेफोरबायदिनो गोदान आपडेट मोनबाय थानो थाखाय दा नायग्रोनोसै मोनसे जाथाया जाहैबाय लोगोफोर बे बर' नङा दै बे आंनो सांमा मानसिया गावनि फेसबुकनि गेजेरजों आंनो शेयार खालामहरदों बे भिडिअखौ होननानै मानो होनबा आजिखालि सिख्लाफोरा लोंनाय जानाया बारा जाबाय सेंग्राफोरजों खमान लोंनाय जानाया बारा जाबाय सोरजोंबा गाज्रि खालामजानाय सोरजोंबा किडनेप खालामजानाय सोरजोंबा बुथारजानाय जेबो मोनथिला जोंनि बर' सिख्लाफोराबो जा बा सांमा सिख्लाफोरानो जा जोंनि हिन्दुआ बेनिखायनो सेफ खालामना थाब्लानो जाबाय ट्राइबेलफोरा बेनिखायनो आं बुंहरदों लोगोफोर जोंनि बर' सिख्लाफोरा सेफ थादै आजिखालि दिनखाला बिराद हामा जाबोदों नंगौना नङा नायग्रोना ला फार्स्टआवनो एकदम मजा से सोया देखो तो ये तुलंग नहीं गस काट जा है चलो घर जाएगा अभी रास्ता वो यहाँ पे कौन नहीं कोई सोया है चलो देखो चलो जूम करते हैं हाँ भूत नहीं है ये आदमी है लगता है इंसान है लड़की है ये और ये कौन है भाई अरे भाई देख भी है साथ में उसका चेहरा देखते ही कौन है किसी ने मर जाने क्या उसका सांस ले रहा है तो देखो ये लड़की है कोई शादीशुदा है ये लड़की है ना सुंदर भी लगाया है हम इसको मदद कर देगा हाँ कपड़ा तो ढक देगा कपड़ा ढक दो सुंदर से ढक दो रोदे ना मैं अरे इसे रात को क्यों सोता है रात में ये रास्ता पे उसके पैर में चोट लगाने के देखो तो चोट लगा है तो चोट लगा है देखो किसी ने मारा नहीं क्या इसको लगता है ऐसा है डर लगता है अभी 9 बज गया हम बाजार से घर आता रहा तो इतना रात को यहाँ पे सोया है उसका बैग में क्या है चेक कर लेते हैं चलो नहीं देखना है कुछ तो है ना नहीं है
पकड़ो तो कैमरा। इसका कपड़ा है, मेकअप का लड़की लोग का चीज है ये। दीदी हिलता है देखो, ये हिल गया, ये हिल गया देखो। इसका नेक्स्ट साइड देखता है, चलो इधर मोबाइल देखो तो। अरे ये तो चिप्स है, ये उसके पास है, लेडीज पास। ये अम्ब्रेला, मोबाइल भी है यार, शैम्पू। और इसमें क्या है देखते हैं, इसमें कुछ नहीं है, मेकअप। अरे यार ये तो देखो तो क्या क्या चीज रखी है यार। पैसा वैसा होने से कोई उठाई देगा तो पैसा तो नहीं है अभी तक। तो बंद करके इसके साथ में रख देता है। हाँ चलो चलो, वो पुलिस को फोन कर देगा नहीं क्या? पता नहीं चेक नहीं। देखो तो किसी ने मार के फेंका है क्या ना, कोई से रेप कर लिया। पैर में भी चोट लगा है इसको। अरे वाह, इसलिए रात में लड़की लोग को नहीं घूमना चाहिए। एक बार उठा के देखते हैं। हाँ कौन है जी, रास्ता में सोया है देखो। मानो पूरा मारे ने फ्लाई दिसने की ना मुद्दू खाने निस्ता करा से। ए तो मधु काय আছে গণ আছে তো, বেশি গণ আছে ঠিক প্ৰকাৰে না, তাতে ঘুমাইছে তো। মাইকি মানুহ পুৰা মুদ্দু খাই নে এনে ৰাস্তাতে ঘুমাব ক'লেতো নহ'ব দে। উঠিবি কি মানুহ আছে অ? এইটো মিয়া মানুহ আছে, নাগা মানুহতো নহয়। নহয়। চলো যাম, मजा से सोया देखो तो। नमस्ते, खुलुमबाय। आं दीप्ति बसुमतारी, मिस फ्रेंडशिप इंटरनेशनल इंडिया 2025। नोंथांमोना मिथिखागौ जानो हागौ जे आङो मिस फ्रेंडशिप इंटरनेशनल 2025 पेजेन्टनि कम्पिटिशनाव आङो बाहागो लाफैदों आरो बे बादायलायनाया जोंनिया चाइना हादराव जागासिनो दा। दिनै फैनानै जोंहा 12 डेज जाफैबाय आरो आङो जोबोद गोजोननाय मोनदों, मानो होनबा नोंथांमोना आंखौ जोबोद सापर्ट खालामगासिनो। आङो गोबांथार नुनो मोनदों, गोबांथार निउज चेनेल, गोबांथार मिडिया चेनेल, गोबांथार मानसिफोरा गावबा गावनि प्रफाइलाव आंनि पिक्चारखौ होनानै शेयार खालामगासिनो। बेनि थाखाय जोबोद साबायखर बावनाय थाबाय। दा बे भिडिअखौ बानायनायनि मेन रिजनानो जाबाय आङो नोंथांमोननिफ्राय मोनसे रिक्वेस्ट खालामनो होननानै आङो बे भिडिअखौ दिनै रेकर्ड खालामदों। बे रिजनानो जाहैबाय जोंहा मैयानिफ्राय voting स्टार्ट जाबाय आरो बे votingनि मेन टाइटेलानो जाहैबाय पिपल्स चॉइस टाइटेल। दा बे टाइटेला पिपल्स चॉइस टाइटेला बेनो जे बेयावहाय सासेल' देरहानो हागोन आरो बेयाव देरहायोब्ला जोङो टप 10 आव डाइरेक्ट एन्ट्रि मोनगोन आरो टप 10 थांनाय होनोब्ला डाइरेक्ट जोङो देरहानायानोखा। मानो होनबा टप 10 आवहाय सासेल' विनार थागोन, नाथाय टप 9 आ रानार्स आप जागोन। दा टप 10 आव थांनो हानाया जोबोद गोग्गाथाव खोथा जागोन। दा बेनि थाखायनो आं नोंथांमोननिफ्राय आखाइ खबजबनानै आंनो भट होगोन होननानै आं मिजिंथिनाय जाबाय आरो आङो मोनसे गुरै खावलायनाय, आङो निमाहा बिनाय थाबाय। मानो होनोब्ला आङो दिनै नोंथांमोननिफ्राय भटनि थाखाय आङो रिक्वेस्ट खालामदों, नाथाय आङो दिनै आंनि गाननाय जोमनाय बा आंनि हारिनि मोनसेबो सिनखौ लाफानो हायाखै। मानो होनोब्ला जोङो गुबुन सिटिनिफ्राय दा गुबुन सिटियाव दा जोङो फैबाय, ओमफ्राय जोङो लागेजफोरखौ मैयानो जों होजोबनांदों। ओमफ्राय आङो आनफर्चुनेटलि जेबो जिनिस आं लाखिफानो हास्लाबाखै। मानो होनब्ला जों गासिबो लागेजखौ हरफाजोबनांदों आरो दिनै जों सफैबाय बेहाय, खिन्थु दाबो माने लागेजआ दासिमबो सफैयाखै जोंनिया। दा बेनि थाखायनो आं निमाहा बिबाय। नाथाय आङो दिनै आङो सासे गामिनि बर' फिसा जानानै, बर' बिमानि फिसा जानानै, बड'लेण्डआव जोनोम मोननानै आङो बड'लेण्डखौ, आंनि आसामखौ, आंनि भारतखौ आङो बेवहाय आङो दिन्थिफैनो थाखाय खाबु मोनदों। गोबांथार मुलुगनाङारि आइजोफोरनि गेजेराव सासे आंबो इण्डियानि जानानै फैनो हादों। दा बेनि थाखायनो आङो हानायखिनिखौ आंनि हारिनिफ्रायनो, आंनि बर' हारिनिफ्रायनो आङो आंनि हारिमु, आंनि कालचारखौ दिन्थिनो थाखाय आङो नाजादों आरो जोंनिया ग्रेन्ड फिनालेया जोंना थाबैनो जानो थांगासिनो दङ आरो ग्रेन्ड फिनालेया जागोन 5 नभेम्बराव, 5 नभेम्बराव। आरो बे दिनखालि नोंथांमोना आंखौ बयबो लाइभनि गेजेरजों नायगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय आरो बेयावहाय आङो ग्रेन्ड फिनालेयाव आङो
आंनि बर' हारिनिनो मोनसे केरेक्टारखौ आङो चुज खालामनानै लानानै फैदों बेवहाय गोबांथार गाननाय जोमनाय अर्नामेन्ट्स आरो प्रप्सफोरखौ आङो फिसा मोनसे कालेक्ट खालामनानै लानानै फैदों आंनि जायगानिफ्राय ओमफ्राय दा दिनै आङो आंनि बर'निनो मोनसे केरेक्टार चुज खालामदों आं मा चुज खालामदों बेखौ नायनो गोसोब्ला नोंथांमोना 5 नभेम्बराव थांनानै जोंनि लाइभ श'खौ नायगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय जोबथारनायाव आङो बयनिसिमबो फिन खेबसेबाव आङो खावलायहरबाय जे नोंथांमोना आंखौ भट होगोन होननानै आरो बे भटिंनि प्रसेसआनो जाहैबाय आङो बेवहाय मोनसे लिंक होनानै होगोन डिसक्रिप्शनाव बा केपशनाव आरो कमेन्ट सेक्शनाव आं पिन खालामनानै दोनगोन नोंथांमोना बे लिंकआव थुनानै बेवहाय लाइन माने फैगोन गासैनिबो प्रफाइला नोंथांमोना स्वाइप आप खालामनानै आंनि प्रफाइलखौ नागिरनानै मोनसे भट बाटन दङ बे भट बाटनाव थुनानै जाहाथे नोंथांमोना बेवहाय थुनानै भटखौ हरगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय जा हायो नोंथांमोना एसे भट होयोब्ला आङो जानो हागौ आङो बे भटआव देरहानानै जानो हागौ आं टप 10 आव थांनोबो हागौ बेनि थाखायनो नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय आरो जायफोरा बे भिडिअखौ नुनानै उनाव शेयार खालामगोन नोंथांमोना जाहाथे बै लिंकखौ कपि खालामनानै नोंथांमोननि शेयार खालामनाय डिसक्रिप्शनाव जाहाथे एड खालामना होफायो मानोना जुदि सोरबाया नुफैयोब्ला जाहाथे नोंथांमोननि भिडिअखौ नायनानै लिंकआव थुनानै जाहाथे भट हरनो हायो आङो सासे बर' फिसा जानानै आं नोंथांमोननिसिम रिक्वेस्ट खालामनाय थाबाय गोजोन्थों